खुलुमबाय दा बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव दा बावैसो भारत सरकारा गनायथि होनाय बाथौ धोरोमारिफोरनि जेनाखि गोजोनथाव खौरां बिनि सायाव सावरायथुन हाबाफारि बानायनायनि सिगां दङ। दा बे समाव जोङो हांख्रायनानै लाबोनो हानाय जादों क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि मावथिफारिया बिथांमोन। दा जों सावरायगोन जे दा बावैसो भारत सरकारनि नखर बिफाननिफ्राय फोसावनाय जे फैगौ सुबुं सानखोनि बुब्लियाव बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब आरो बे गोजोनथाव रादाबा जाहैबाय जे सेन्सासनि बुब्लियाव बाथौ सिबियारि सुबुंफोरा गावबा गावनि धोरोमनि कलमाव बाथौ धोरोमारि होननानै लिरनो मोननायनि खाबु फैनाय जादों। आगु समाव बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमजों सरजाबफानाय जायोमोन आरो बे हिसाबै गुबै बाथौआरि सुबुं सानखोनि बिबांखौ सानख' हानायनि खाबु गैयामोन। बर' बाथौ गौथुमा एबा बाथौ महासभाया गोबाव समनिफ्राय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय आलादा सिनायथि नांगौ होननानै दाबिनाय जाबोबाय थादोंमोन। नाथाय थांनाय सानखोफोराव सुबुं सानखोफोराव बे खाबुखौ होनाय जायाखैमोन भारत सरकारनि बिथिंनिफ्राय एबा सुबुं सानखोनि बुब्लियाव जेनाखि फर्मेट थायो बे फर्मेटआव धोरोमारिनि बिथिङाव बाथौखौ सरजाबनायनि खाबु दोननाय जायाखैमोन। नाथाय बावैसो क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि बिथिंनिफ्राय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै बिथांमोना दाबिलाइ होयो आरो बिथांमोना बर' बाथौआरिफोरखौ बाथौआरि होननानै सिनायथि मोननायनि थाखाय सादियो। बे बिथिङावनो भारत सरकारनिफ्राय बावैसो गनायथिलाइ सफैनाय जादोंमोन आरो बे गनायथिलाइनि सायावनो जोङो जे बिथांमोना बेसेबां स्ट्रागलनि गेजेरजों बाथौआरि एबा बर'फोरनि बे थामोनथानि बिथिङाव लाबोना होनो हानाय जादों। गिबियावनो क'क्राझारनि बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि चेयारमेन मुस्रि सावरा प्रसाद मोसाहारि बिथांनो खुलुमनाय आरो बरायनाय जादों। खुलुमबाय। नैथियाव महिम चन्द्र बसुमतारी बिथाङा कनभेनर बिथांनोबो बरायनाय होबाय आरो खुलुमनाय होबाय। खुलुमनाय। थामथियाव सनेन्द्र बसुमतारी बिथाङा जयेन्ट कनभेनर बिथांखौबो बरायदों सनेन्द्र बसुमतारी। बेनिफ्राय प्रद्युत उजिर बसुमतारी खुलुमबाय। जों सावरायगोन जे बाथौ सिबियारि सुबुंफोरा मानो आलादा सिनायथिखौ गोनां जादों आरो बे सिनायथिखौ मोननायनि उनाव बाथौ सिबियारिफोरनि खामानिया मा जागोन। गिबियावनो सावरा प्रसाद मोसाहारि बेवहाय लाइजामाव लिरनाय जादों हम मिनिस्ट्रि बिथिंनिफ्राय फाइल नम्बर 12/7/2020 SS भारत सरकार गृह मंत्रालय गवर्नमेंट ऑफ इंडिया मिनिस्टर होम अफेयर्स ऑफिस ऑफ द रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया नॉर्थ विंग फर्स्ट फ्लोर सेवा भवन RK फोरम न्यू दिल्ली 110066 इशू डेट 01/10/2025 तमाय 1 अक्ट'बर खालि बे लाइजामखौ इशू खालामनाय जादों। टू श्री सावरा प्रसाद मोसाहारि चेयरमैन बाथौ ट्रेडिशनल एंड कल्चरल सेंटर क'क्राझार बागानसाली वार्ड नम्बर 7 पोस्ट ऑफिस PS and डिस्ट्रिक्ट क'क्राझार बड'लेण्ड आसाम 78370 सब्जेक्ट रिक्वेस्ट फॉर सेपरेट कलम कोड ऑफ बाथौ धर्म for conducting upcoming census. Sure. With reference to the subject that above, please refer to your letter number nil dated 16 March 2025. Number 2, I am directed to inform you that in census, the enumerators are instructed to record religion as actually written by the respondents. All religions, sects, beliefs as reported by the respondents are recorded as such. Respectfully, Dr. Sangita Das, Research Officer, SS,
email songita.arjai@nic.in. Copy for information, Sri Mukesh Kumar, Undersecretary, Northeast Region, Northeast Section, Governor of India, Ministry of Home Affairs, White letter number 2024-03-11012-NE 4 dated 25/4/2025. Yours faithfully, Dr. Songita Das, Research Officer SS. Bejahibai Bharat Sarkarni Nokhor Bifana Hornai Laijamni Copy. गिबियावनो सावरायफोर मोसानायसिम फैनि आरो बिथाङा बुंथिगोन जे बे हाबानि थाखाय बिथांमोना बेसेबां स्ट्रागल खालामनो गोनां जादोंमोन सावरायफोर मोसानाय खुलुमनाय जासिबाय नोंथांनि इंखं टेलिभिजन सेन्टारनि मावथि गासैनोबो आं साबायखर जासियो आरो अननाय जासियो दिनै कालिमा फुजानि दिन मोजाङाव जोंनि रायजो राजा बड'लेण्डनि मुलुगनि बर'फोर जेराव जेराव दं आं बिसोरखौ गोथार गोसोजों आङो खुलुमनाय जासिदों आरो हामबाय हरदों। मानो हामबाय हरदों? बिथांमोनहा बर' हारि, बिथांमोनहा बाथौ सिबियारि। जों मोनस'यै समनिफ्रायनो बिथांमोना अनसायै नै दिनैसिम अनसायबोनानै बाथौ धोरोमखौ पृथिबियाव नङाबाबो जोंनि भारत राष्ट्रआव मोनसे बर' हारिनि एखुथा धोरोम होननानै गायसननो हानाया बिथांमोन सिबिबोनायनि थाखायसो जादों। आरो हरखाबनि बे इजम जे मोनबाय सिबियारि इजम बेखौ जे मोनबाय बेनि बिथोराव मावथिफोर दं, मावनो गोरोंफोर दं, स्कलारफोरखौ लानानै जोंनि बाथौ धोरोमनि जे बिदों हम एफेयार्सआ रेजिस्टार अफ हम एफेयार्स जे बिदों ओरै जोंनि स्कलारफोरखौ लानानै जोङो धोरोमनि सोमोन्दै बिजाब खालाय मोनसे सुजुनानै 100 पेजेसनि खिथाब मोनसे जों खालामनो हादों। बे बयखौनो लानानै जोङो हम एफेयार्सआव थांलाय फैलाय खालामदों, मेम'रेन्डाम होदों। मावथि बिथांमोनहा आंनि साखाथियावनो दं, महिम चन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारनि कनभेनर आरो बिथां फद्मरुजिर बसुमतारी बिथाङाबो दं, बिथाङा भाइस चेयारमेन जन कनभेनर दं। आच्छा दा बिथांमोननि अफिसाव थांलाय फैलायावनो जोंनि बे दा जानाय जों जे इजम जे मोनबाय जे बर' हारिया बाथौ धोरोमारि इजम जों मोनबाय जे नै बिथांमोननि थांलाय फैलायावनो जादों। आंनि नालाय सिटि फैनाया आंनि क्रेडिट नङा। माने बे लाइजामखौ जोङो जोंनि बागानसालि बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टारनिफ्राय जोंनि सिटि पत्र फाथायहरो। ओंखायनो आं चेयारमेनखाय एड्रेसखौथ' खालायखानांगोन, आंहा बाहाय क्रेडिट लानांगौनि जेबो खोथा गैया। लुफुंजेननायनिफ्रायनो दासिम जोंनि बे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारा साबना हामना जानानै फैबाय। दा दिनैसिमबो आं चेयारमेन हिसाबैनो दंगासिनो दं, बिथाङा भाइस चेयारमेन हिसाबै दंगासिनो दं, महिम चन्द्र बसुमतारीया बिदिनो कनभेनर जानानै दं आरो जायफोर आरोखि बिदिनो दंगासिनो दं। आं दिनै बे दुंगा गोसो लानानै जोंनि बर' हारिखौ आङो गोजोननाय जासिदों आरो खुलुमनाय जासिदों। नोंथांमोनहा नै देग्लाय बोसोरनिफ्राय नोंथांमोननि गथ' गथाय लेखा फरायनायफ्राव कलम दङब्ला रिलिजननि धोरोमनि बाहाय बाथौइजम लिरनांगोन। आरो बे जानो गोनां जोंहा 2026आव सुबुं सानखो दं, सेन्सास। दा गिदिर मोनसे फर्म फैगोन, गोदोनि आगागरा फर्माथ' थाखागोन, जोंनि थाखाय बाहायनो देग्लाय सेपारेट थागोन।
बाथौ धोरोमनि खलाम दा ओमफ्राय मा हारि बर' हारि सोरबाया दस्रा हारिबाबो बाथौ सिबियारि नालाय ओंखायनो सेक्स लिरनाय दं आरोखि बाहाय गावनि दल गावनि हारिखौ लिरबाय थालांनांगौ दा बेखौबो जों मोननो हादों जोंहा जे धोरोम दं जुग जुग जों मिथिनो मोनैनिफ्रायनो जों बे धोरोमखौ सिबिगासिनो दं दा बेखौ जनाजात जानो जों जे मोनबाय जोंहा जे मोनसे हारि दं धोरोम दङ जोंहा जे राव दं बेबो एसेदोल' सोजाबाय जोंहा जे गाननाय जोमनाय दं नै नाफाम ओंख्रिनो नै बायदिसिनानो नै आर'नाइनो दख'नानो जि आइ टेग मोनजोब्बाय धोरोमखौबो जों आलादा मोनबाय इजि मोनबाय जों देरहासार दा बर' आं दिनैनि बे गोथार दिनाव कालि फुजानि रंजानाय समाव गोसो रंजानानै आंनि जोंनि बर' हारिखौ गासैबो खना खना जेराव थाया मानो आङो हामबाय हरनो नागिरदों आरो खुलुमनो नागिरदों खुलुमहरदों नोंथांमोनहा नै दा 2026आव जानो गोनां सेन्सासआव बयबो मुगैया मुजुबा आं बाथौआरि आं बाथौआरि आं बाथौआरि नोंथांमोनहा लिरजोबनांगोन आं बर' हारि आं बर' हारि आं बर' हारि बे कलमाव लिरजोबनांगोन बेसे गिदिर खामानि मावखो स्कलारफ्रा मावथिफ्रा मावथि मावनायजोंल' जायाखै स्कलारफोर लिरनायजोंबो जायाखै आइ आफाफोरा आरो गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ नारथाबनानै दासिमबो जे जों खुलुमबोगासिनो दं अनसायबोगासिनो दं बेनि थाखायसो जों बाथौजों मोनदों जोंनि आफा बोराइ बाथौआ अनदों जोंखौ आइ थैदों आइखौ गारदों आफा थैदों आफाखौ गारदों आफा बोराइ बाथौ नोंखौ जों दाबो सिबिनो गाराखै जों जे खुथार खुथारजों अनसायो बे आफा बोराइ बाथौखौ आफा बोराइ बाथौ अनहरदों नंगौथ' नै दा जोंनि हम मिनिस्टार अमित शाह बिथांनि आखायावनो बिथांमोनहा थांनानै मेम'रेन्डाम गथायदों बिथाङा खोथा होलांदों जोंनि जे बाथौनि बै जे कनफारेन्सआव फैदों बिथाङा नुलांदों माबादि आबसु कनफारेन्सआव दतमा फैदों नुलांदों माबादि जोङो सिबिनानै दिन्थिदों रावखौनो बाध्य जादों बिथाङा खुनु खोथा गैया नोंथांमोननि बे दाबिखौ जोङो मानिगोन दा जों रिकगनिसन मोनबाय जोंनि धोरोमा भारतनि धोरोमनि मादाव जोंनाबो मोनसे एखुथा धोरोम जेनाखि शिख दं हाबि जाबि नाम गैया होनबा जोंनाबो बे बाथौआ थैस' थांस' गोमोरा गोमाया बे रेजिस्टाराव थाबाय थासिगोन आरोखि जेरै आं दिनै आं बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बर' हारिनो आं हामबाय जासिदों खुलुमनाय जासिदों आरो गोजोननाय जासिदों नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि मावनायावनो दिनै जोङो बर'आ देरहासार धोरोमा जों मोननो हादों बेखौनो बुंनानै जों दा फैनि कनभेनर क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचार सेन्टारनि कनभेनर महिम चन्द्र बसुमतारी बिथांनिसिम फैगोन जे महिम चन्द्र बसुमतारी जे नोंथांमोनहा जोबोद नाजानायनि गेजेरजों बाथौआरि सुबुंफोरखौ भारतनि गनायथि लाइफोरावहाय बा भारतनि जिखुनु एप्लिकेसनफोरावहाय सरकारनि एप्लिकेसनफोरावहाय धोरोमनि बेला बाथौ होननानै लिरनो मोननायनि खाबु खालामबाय दा बे बिथिङावहाय नोंथाङा कृतज्ञ एबा साबायखर होनो होनना बुङोब्ला सोर सोर नोंथाङा साबायखर होनो नागिरदों खुलुमबाय इंखं टेलिभिसननि नायगिरि नोंथांमोननिसिम आरो बयबो बाथौ सिबियारि नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो आङो भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ आङो धन्यबाद होग्रोनांगोन मानो होनोबा बिथांनि नाजानाय बिथांनि सेस्ताजों दिनै बाथौखौ भारत सरकारनि संबिजिराव सोसनबाय बेनि थाखायनो आं बिथांखौ गिबियावनो आङो धन्यबाद होनांगोन बेजों लोगोसे थांनाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57 बोसोरसेला जथुम्मायाव मानगोनां अमित शाह बिथाङा फैनायाव जोंखौ लोगो हमनो सुबिदा होदों
मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, थांनाय बिटिआर सरकारनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, लोगोसे मानगोनां एमपि लकसभा राज्यसभानि एमपि आरो आसाम आयेन आफादनि मानगोनां स्पिकार, लोगोसे बिपिएफ हान्जानि आफादगिरि बिथांमोनाबो जोंनि नैबे बाथौ धोरोमखौ सेपारेट कलम मोननायाव बिथांमोनाबो जोंनो डकुमेन्ट सापर्टिं डकुमेन्ट हरदों। बे खारनाव बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचार सेन्टारनिफ्राय गोसो गोरबोनि साबायखर बावहरग्रोदों। आच्छा, बे हाबाफारियाव नोंथांमोननि जिनोखि हाबाफारि मुख खालामनाय हाबाफारि बेवहाय नोंथाङा बुंबाय जे जाय जाय बिथांमोना नोंथांमोनखौ सहाय खालामनाय बिनि बाथ्रा बुंनाय जाबाय आरो जर'खायै बाथौ गौथुम होननाय बाथौ आफाद दङ जे दुलाराय बर' बाथौ गौथुम एबा दुलाराय बाथौ महासभा। दा बे आफादा जोबोरैनो गोख्रोङैनो माने बे मुखखौ खालामबाय थादोंमोन बेसेबा बोसोर आगोलनिफ्रायनो जे बाथौ सिबियारिफोरा बाथौ धोरोमारि जे बिनि स्वीकृति मोननांगौ नेशनेल लेभेलाव बे दाबिनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोननो बे दाबिनाय जादोंब्लाबो बिनि स्वीकृतिखौ होआखिसै। नोंथांमोननि माने क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचार सेन्टारनि एप्लिकेसनखौ बिथांमोना बा भारत सरकारा गनायथिनानै नोंथांमोननो स्वीकृतिखौ हरबाय। दा नोंथांमोना माबायदि आलादा भाबै नोंथांमोना मुख खालामखो जे जेरावनाखि मिरु बाथौ महासभाया खामानिखौ मावनो हायाखै बा बिथांमोननि दाबिलाया माने बे अर्डारलायाव सफैयाखै, नोंथांमोननिया सफैनो हानाय जादों। दा नोंथाङा बे बिथिङावहाय माबायदि स्पेसियेल माने एरेन्जमेन्ट खालामनाय जादोंमोन बेनि बागै नोंथाङा बुंदो। आच्छा, स्पेसियेल एरेन्जमेन्ट नङा, थारमाने बे जोङो बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टारखौ 2013 बेवहाय जोङो दाजेनदोंमोन। बे दाजेननायनिफ्रायनो जोङो सब समाय सानबाय थादों बाथौखौ थानसालिफोरखौ मोजाङै लुफुंगोन। दा थानसालिखौ लुफुंखांनायनि उनावनो जों मोनसे सिन्था खालामबाय थादोंमोन। बेनिफ्राय जोङो 2019नि 6 फेब्रुवारि खालि जोङो भारत सरकारनि आरजिआई रेजिस्टार जेनेरेल सेन्सास कमिसन अफ इन्डिया बिथां मानगोनां बिबेक जशी बिथांखौ जों लोगो हमदों। बेनि उनावहाय 7 फेब्रुवारि 2019 बे नेक्स्ट डे खालिबो जोङो बै समनि बिपिएफ हान्जानि मानगोनां एमपि बिश्वजित दैमारिखौ लानानै भारत सरकारनि नर्थ इस्ट जननि जइन्ट सेक्रेटारि मिस्टार सत्येन्द्र गार्ग बिथांखौबो लोगो हमनानै जोंनि बाथौ धोरोमखौ सेपारेट कलम होनांगौ होननानै जों बिबाय थादों। बेनि उननिफ्राय जोङो आरो 2020आवबो जोङो मेमरेन्डाम हरनाय जादों। नाथाय 2020आवहाय कर'ना जानायनि बेलायाव माखासे अफिसियेल कमिउनिकेसना एसे गेप जादोंमोन। अब्लाबो जोङो आसाम आयेन आफादनि मानगोनां बिश्वजित दैमारिनि थ्रुयै भारत सरकारनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो जोङो आसाम आयेन आफादनि थ्रुयै मेमरेन्डामबो हरदों आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनोबो हरदों। बेबायदि जों गोबां होबाय थादों। आरो लोगोसेनो आरो जयेन्टलि 2023नि 8 आगस्ट खालि भारतनि रेजिस्टार जेनेरेल सेन्सास कमिसन अफ इन्डिया मिस्टार मृत्युंजय नारायण आईएएस अफिसार बिथांखौबो जोङो दानि राज्य सभानि एमपि मिस्टार रंगोरा नार्जारिखौ लानानै बिथांजों जों जयेन्टलि मेमरेन्डाम गथायनाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे सोद्रोमा एडभाइजार लोगोसे बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टारनि टिम जानानै जयेन्टलि होदों। बेजों लोगोसे जोङो बिथांखौ बेल'जों जानाय नङा होननानै जोङो भारत सरकारनि नखर मन्थ्रिखौ थांनाय 2020नि दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्सआव 20 जानुवारि 2024 बे दिनखालि मानगोनां नखर मन्थ्रि बिथांखौ लेंबोनानै बाथौ धोरोमा मामोन, बाथौ धोरोमा बोरै फुजियो, बाथौ धोरोमा माबायदि ओंथि दं बिथांखौ जों थन्न' जोङो बुजायहरदों। बिथाङा बिनिफ्रायनो बुजिदों बाथौ धोरोमा नंगौ बे नेचारखौ मोजां मोनग्रा बर' जाथिनो जों माबा मोनसे खालामना होनांगोन होननानै बिथाङा सानदों। गमामायैनो बिथाङा गनायथि होबाय। आरो लोगोसे जोबथारनायाव नैबे बोसोरनिनो
16 मार्च खालि 2025 16 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बोसोरसालिया जथुमा जानायाव मानगोनां नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फैनाय समावहाय जोङो जिहेतु क'क्राझाराव थानाय बाथौ ख्रिस्टियान कालचार सेन्टार खाथिखाय जोङो बिथांखौ लोगो हमदों आरो मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों बे खारनावनो दिनै भारत सरकारा गनायथि होनानै लाइजामखौबो चेयारमेन सारदा प्रसादनि मुसाहारिनि नामावनो हरनाय जादों जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बाथौ हिसाबै बाथौआरि हिसाबै दिनैनि समाव जोङो भारत सरकारनि जौसाङाव जोङो मोनसे स्वीकृति मोनदों आरो बे स्वीकृति मोननायनि उननिफ्राय बाथौ गौथुमा माने सरकारनि अनसुंथाइ एबा सरकारनि माने माबा मोननाय जागोन रेकगनाइजेसनफोरखौ मोननाय जागोन माखासे धर्मारिनि माने बेलायावबो बे खाबुआव फैसिगोन जे माइनरिटि रिलिजियास माइनरिटि हिसाबै स्वीकृति मोननो थांनाय जागासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला जे बर'फ्रा दा बे समसिमहालागै माने 50 लाखनि बाङायाव दं 50 लाखनि बाङायाव दं हिसाबै बे कमिउनिटिया मोनसे माने बे धोरोमारि सुबुंफोरा माइनरिटि ग्रुपाव गोलैयो दा बिसोर माइनरिटि ग्रुपनि जेनाखि सा सुबिदाफोर फैनाय जायो दा बेहाय इन्टारनेशनेल फान्डिं फैयो बा नेशनेल फान्डिंफोर थायो दा बैफोरखौ मोननायनि खाबुआ दा फैसिगोन दा बे बेलायावहाय माने बैफोर खामानिखौ नोंसोरनो मावगासिनो दङ बे नोंगौ माइनरिटि होननानै जों बेबायदिखौ बियाखै बिनाया थारमाने जोङो बाथौखौ मोनसे सेपारेट कलम नांगौ होननानै बुंदों आथिखालाव जों मिथिनो मोनो माने प्रत्येक हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि आन्दाराव दानि जेसेबां गथ' जन्म जानाय आरो माने मानसि थैनायाव रिलिजननि मोनसे आपल'ड खालामनांगौ जायो बावहाय खालि मोनबाना 6थाल' दङ जेरै हिन्दु सिख जैन ख्रिस्टियान इस्लाम धर्मनिल' आपल'ड खालामनाय जायो थिग बेबादिनो जोंबो बाथौआ जिहेतु आलादा मोनसे रिति नितिया जोंनि सिबिनाय खान्थिया आलादाखाय बाथौ धोरोमाबो मोनसे आलादाखाय जोंबो बाथौ धोरोमखौ बै रिलिजन कलमाव सोनो हायो नामा होननानै जों बिबाय थानाय जादोंमोन आरोखि नंखायनो जोङो माइनरिटि खोथाखौ जों सिन्था खालामाखै जों सानदोंमोन जोंनि धोरोमाबो जाहाथे सेपारेट कलम हिसाबै जेरावबो स्कुलनि एडमिसन हक जन्म आरो थैनायनि रिलिजन क'डआव आपल'ड खालामनायानो हक बा गोबां दस्रा दस्रियाव रिलिजननि जिथु सेन्सासआवनो हक बे जिनिसखौसो जों बिबाय थानाय जादोंमोन आरो दा बे हिसाबै जोङो भारत सरकारा जोंखौ गनायदों किन्तु माइनरिटि होननानै जों बुंनाय जाया माइनरिटिनि हेडनिफ्राय माइनरिटि मिनिस्ट्रिनिफ्राय जोंना सा सुबिदाफोर फैनो जायो बेखौ नोंथांमोना एभेल खालामनाय जागोन ना जाया बेखौ जोङो जोंनि माने दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे नेताफोरजों दैदेनगिरि बिथांमोनजों आरो बाथौ सिबियारि बिथांमोनजों जों जयै सावरायग्रोनोसै बिनिफ्राय आरो मोनसे स्पेलिं मिस्टेक जादों बाथौआ बथौ जादों बेखौ जोङो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआव थांनानै रायलायगोन आरो बेखौ क्लियार खालामनानै लाबोखागोन अब्ला नों अफिसियेला मा बुङो अफिसा मा सानदों गभर्नमेन्टआ मा सानदों तखनसो जों बुंनो हागोन आरोखि आच्छा जोङो गोबां सावरायबाय आरो सावरायनांगौ गोबांथार दंबावो उन समाव जोङो सावरायनायनि खाबुखौ लाबावगोन जे दुलाराय बाथौ महासभानि मिरुआरि मावथिफारिया बिथांमोनबो बे बेलायावहाय बुंनांगौ दङ आरो बिथांमोनहा गोबांथार नाजानायनि गेजेरजों बर' बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे आलादा सिनायथि नांगौ बेखौ बानबुंथि जादोंमोन नाथाय बिथांमोननि दाबिलाइफोरा माने जाकजमकैनो जाबाय थादोंमोनब्लाबो बिथांमोननि आर'जलाइया स्वीकृति मोननो हायाखै आरो साइलेन्टलि जायफोरनिखि खालामबाय थादों जे क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टार बिथांमोना 2013 इंसन एबा 2013 इंसनावसो गायसनदोंमोन बे गौथुमखौ आरो बे गौथुमानो सिरि खामानि मावबाय थादों आरो दिनैहाय बर' बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे गोग्गानायनि रादाब लाबोनाय जादों आरो गोग्गानायनि खाबु लाबोनो हानाय जादों दिनैनि समावहाय बे बाथौ गौथुमा एबा बाथौआरिफोरा जेनेखि स्वीकृति मोनबाय बे स्वीकृति मोननायनि गेजेरजों बाथौआरिफोरा माइनरिटिनि मोनसे खाबुखौ मोननो थांगासिनो दङ आरो बे खाबुखौ
लानायनि गेजेरजोंहाय गोबांथार बिथिङाव रांखान्थि समाज बिदिनो सोलोंथाइ बायदि बायदिफोरावहाय स्पेशल केटेगरियाव खाबुखौ मोननाय जागोन एडमिसननि थाखाय रिजार्भेसनाव बे माइनरिटिनि थानाय जेनाखि थायो बेयाव मोनगोन आरो बिब्दिनो साख्रि बाख्रिनि बेलायावबो माबा मोनसे एरेन्जमेन्ट थागोन दा बेफोरनि खाबुआ जानानै फैदों जेरैहाय ख्रिस्टियान धोरोमारिनि थाखायबो आलादा माखासे एरेन्जमेन्ट थानाय जायो स्कलारशिपनि खथा थायो जायखौ जोंनि बर' सुबुंनि गेजेरावहाय सावरायबाय थानाय जादोंमोन जे बावैसो इउसिसिनि खोथा बुंनाय जादोंमोन जे बे सेपारेट क'डनि बेबस्था जि दङ बेखौहाय डाबल बेनिफिट मोनैनि बाथ्रा लानानै दावाव जाफुनाय जादोंमोन थांनाय बोसोरनिफ्राय दा बेफोर बेलायावबो दा बाथौआरिफोरा बे खाबुखौ मोननो थांगोन नामा बेनि सायावहाय सानलायनो हलाया जाबाय थादों दा जोङो उन समाव बांसिनै जोङो सावरायनायनि खाबु लानाय जागोन दिनै बे समाव दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय